The YTF 4th Foundation Day was also celebrated at Lefunga Party Office on Saturday. EM Runel Deburma, Borjungnagar Wakinagar YTF President Prashanta Deburma, Lefunga Tipramotha President Deepak Deburma and others were also present. YTF long live! Long live! Long live! YTF long live! Long live! Long live! Kada tipulan marinay! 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 Yakit ka ba tulinay? Tulinay! Tulinay! YTF long live! Long live! Long live! Yakit ka ba tulinay? Tulinay! Tulinay! Kada tipulan marinay! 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 Kada tipulan marinay! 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 Huwag na ayog lakong! Ayog lakong! Ayog lakong! On this day, the program was started by lifting the party flag of Tipramotha. Later, while addressing his speech, Borjungnagar Wakinagar YTF President Prashanta Deburma urged to all the youth to come and join YTF and Tipramotha. He further said that after the foundation of YTF, many helpless people were given assistance and support. Moreover, he said YTF also provided food and houses to homeless. He also said this act of kindness will forever continue for the people and to strengthen the party to support Maharaja to demand for the rights of our people, said Prashanta Deburma. Jeng tini bai naro jotono saimano chini 2021 chini Ford Foundation Day YTF songsamani sal belekano khatungjak tei tongthogo chini chodo Borjungnagar Wakinagar ningai chini YTF jeng tini Lefunga Party Office chini joto chini executive chini siklarok tei chini ora phaimanjak phaijak chini EMSA Runel bono belai hambai tini ne haijal salo sengbai baksa jora kahamra phaimani bagai chini YTF asima sal tini bai bisi bringkha जों ओ बिसि ब्रियो बेलेखेनो जों बोबाग्रानि बिसिंतै जों थानजानि तंमानि बागै जों ताकसे जरते बोबाग्रानो जों बेलेखेनो लगिरि थांनाय बसकांगो बिसिनि जे मानथाय माया साक सिनि मानथाय सकताय आदाय खाया साक पर्यन्त जों बोबाग्रा बाय बाक्सा तंगाय बोबाग्रानि लगियो थानजानि बिसिंतै जों जे कुनु जबाबो जों बोबाग्रानो लगिरि थांनाय आरो मनो सिनि 14 Borjungnagar Wakinagar निङै सिनि सिक्लाराव कमनो जों खावो वानसक लायजाक सिनि थानजानि बिसिंतैनो जों जे कुनु किसु खालायनाय अ थानजानि बिसिंतैनो जों Krak lainai chini o area no sungte bo develop ni bisingti tlang thangnai जों बेलेखाने बोबाग्रानो हामबाय मारबो बोबाग्रानि बिसिंतिनो तिनिनो हायसालो जों सिनि मंमानो न्याय जों बेलेखाने खातुंजाक बिनि दफानिङै जों सामं तांनायनि बागै बेले तंथगो तिनि हायजरावो जों थिनांगो बोबाग्रानि बिसिंति दङैनो जों सामं गाहाम थाङै थांनाय होनै वानसक लायजाक सिनि सिक्लाराव थायंगाय जों लेफुंगा चिनि पार्टी ऑफिस ओ जगावनो जों तिनि सिनि YTF नि 4 फाउंडेशन डे सेलिब्रेशन खायदों जराव रगो जों नगो थाङै माइरं बाका जिनि निजिनि रां बाय जों करिरमो जों चोबाका येमबाय बाक्सा बाक्सा थाङै जे जागाव तिमान थाङै जागारगो जों दैरक थाङै रिख्या जिनि गोबां मा जुगियारनो जों नक करिरमनो नगरक थाङै रिख्या जिनि येमनि बिसिंते जों गोबां मा एरियाव नक जारा करिरमनो नगरक गोबां मा थाङै रिजाका जारा हेन्डिक्राफ्ट रमनो जों साइकेल रो जारा सिक्लारमनो थंगरनो बिसिंते गोबां मा पद्रेपद वाबो फुनुजानाय मतो करै जों आसकाय ओ चोद Borjungnagar Wakinagar सिनि EMSA Runel नि साइट मंबाय सिनि सिक्लारक बेलेखनो तिनि खातुंजाक आबो हाबिनि सामुनि बिसिंतिनो जों बसकांगो थिनां सोरङै थांमानै बो हायनो जों सबाय मानानि बिनि एक्सपीरियंस बायनो जों ताबुक जराते ग्राखाय सामुखाय दङ थिनांगो बा ताबुक जे सिनि सुगियारनो जों नरो जतनो नखना थानाय जे हांग्राय गरियानि 13 जों पारा पाराखौ थाङो करिरकनो चोबामानि केबो आता मयदैनिया मांसाव बाहाय जागाराव जों करि जागाराव थाङो सुबामाराव नगै दङ आबुनि बागैनो जों अमनो सानमु सङो जत सिनि सारा त्रिपुरानि सिक्लारनो कयनमु सङो जों बोबाग्रानि वारियर जों जत जागानो जों हेल्प माखानाय गोरै गोनां जतनो जों नासिक लायनाय न जों जे सिनि सुगिया जे जागा मासे माने yang तमा जागाराव जों जारा चुकनाय र जारा खा गोनां तंनाय र नरक चुबानानि बागै गोरोंदि जों नंनि बिसिंतिबो चुबाय मानखांके बेलेखाना हामनाय कारण जों बोबाग्रानि सिक्लारमखाय मोसा हायनै जों सिनि जागो आबुनि बागैनो सिनि दफानिङै जों समनो जों क्राके सिक्लारक YTF रक बसाय मा तंनाय जिनि बिसिंतिखाय जों थानजानि बिसिंतिनो जेकुनु सम्भव नै जों जुदि नायदि नरक तिनि ओ जागा जों बोबाग्रानि बिसिंति जुदि YTF सनाम जायगा थानसायनि हांगाखाय जों तिनि अराय परहिंबायै जिनि सोसाइटी आलादा रकम लामा हिमि थांबाय केमो जों थानजानि बिसिंति तिनि अनेक किसु सोरंमं मानखा ओ थानजानि बिसिंति बोबाग्रानि बिसिंति नर लाइ थानाय सालगो मा हायके सुबा जांबारक नुदा न खानाय नायदि गोबां मा जागारगो थाङै जिनि येन बिसिंति मासे माने या न करै रां पैसा करै 13 दिन थांनायनि करै जत जागा थाङै जों बिनि बिसिंति
bono help hayo seng boba bini bisinte je mansu dorti bo chubawi lukurokno chubai tongmani bagai omo kaise chini area ni bagai bo suna mani mansu bo আর আগামী দিনত যে ফাই চিনি বুসকাং 2026 जों नरकनो अबनो कोइना मुसंगो बुसकां जराबो चिनि इलेक्शन फाइ दङ नरक पार्टीनो नासिगि तारदि बोबाग्रानि मोखांनो नासिगिसे नरक बुसकांगो बबो चाचायानो नरक वान सुगै नरक भोट होना निथुन कारण जों ताक बुसकांगो जेतो फाइ दङ नरक सामुंनि बिसिंति नासिगिनाय बबो काहाम बमो हामिया पाइसिवै नरक बुसकांगो लुकोनो चंगदि On this day, EM Ronald Debarma, President Persanta Debarma, Lefunga Tipramotha President Deepak Devromai and others were present. Reported by Samir from Lefunga, Chinikhorang.